Bwithali Bajari लाजिगि जांख्राव खेंख्रि लाजियाखै नोङो जाम्बाव हिज्रा लाजियाखै नोङो मालाय हौवाजो इदि बाजार गिदिंनानै बाजार खालामना जानो बैथालि मैयाबो शुक्रबार हाथायाव मा लाबोनाय हौवा हिन्जाव बाजार जानो थांनानै लाजिगि मालायखौसो लगायना हरदो नोङो बुन्दि गामिनि मानसिया नुदों इसोरखो बुन्दि बुन्दा मानायखो ओमफ्राय दा गामिनि मानसिखौसो लगायना हरदो इयो गामिनि मानसि हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखो आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गोनां आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्ट लानानै फैदों आरोना लोगोफोर माने जोंनि बर' समाजनि गेजेरजोंहाय आथिखालनि जुगाव सोलिफ्लेबाय थानाय बेफोरबायदि जाथाया माने दिनै नङा गाबोन नङा गले गले जाफ्लेबाय थानाया बारानिख्रुइ बारासिन जाबाय आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर नैबे सासे बाजैया ओरैबायदि फोरमायदों गावनि हौवायाहाय गुबुन सासे आइजो हाबा जाखानाय हिन्जावजोंहाय दिनै नङा सानसे नङा साननै सानथाम गोबां सम जाबायमोन बेफोरबायदि लाइन मारिनायाहाय ओरैबायदि बुंदोंहाय बाजैयाहाय गावसोरनि जिहेतु हासबेन्डआहाय बै सासे आइजोजों लाइन मारिनाया गोबाव सम जाबाय माने बाजारे बैथालि बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै सोंखारिथिदों बेजों लोगोसे गावनि जिहेतु हासबेन्डआ मा रुल लानानै दिनै बिथांमोनजोंहाय बेफोरबायदि खालामगासिनो दङ बेखौ फोरमायथिदों जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर Bwithali Bajari लाजिगि जांख्राव खेंख्रि लाजियाखै नोङो जाम्बाव हिज्रा लाजियाखै नोङो मालाय हौवाजो इदि बाजार गिदिंनानै बाजार खालामना जानो बैथालि मैयाबो शुक्रबार हाथायाव मा लाबोनाय हौवा हिन्जाव बाजार जानो थांनानै लाजिगि मालायखौसो लगायना हरदो नोङो बुन्दि गामिनि मानसिया नुदों इसोरखो बुन्दि बुन्दा मानायखो ओमफ्राय दा गामिनि मानसिखौसो लगायना हरदो इयो गामिनि मानसिया दा एख'खौनो मिथिया बुन्दि बुन्दा मानाया बा बैसागोनि सिगांबो इसोरनासो बाजार खालामनाय आरो बैसागोनि उनावबो दा बाजार खालामनाय बुन्दिया रेन्दिया साला बिथबा हिन्जाव जानानै उदैयाव फिसाख'आव दा लागैनो कपारटिभ लानानै आंनि हौवाखौ बरायना लानानै खैदिन जानो नोंलाय नोंनि देहायालाय खैदिन गरम थागोन बुन्दि नोंखौ इबायदिनो फोरोंखादो नामा नोंखौ इदि देहा फानना खिथिनानै फैसा थाखा लुप खालामनानै फैसा थाखा बख्ल' जानो हानाय नोंखौ इदि फोरोंखादो उन्दैनिफ्रायनो ट्रेनिं होखादो नामा ट्रेनिं दंखायो नामा नोंसोरनाव बाजारि मालायनि हौवा बरायग्रा ट्रेनिं दंखायो नोंसोरनाव लाजिगि लाजियाखै नोङो दाबो जेसेनो होनदेसेनो बांसिन सेक्रेटारिया बुन्दि नै दा मोदाय होलायबाय मोदाय होनायनि फोरासे गारलायनांसिगोनसो बुन्दि बैथालि लाजियाखै नोङो मालाय हौवाखौ इदि बराय लानो आंनि हौवाया नोंजों उन्दुखांना फैनाय लोगो न'आव खोथाना लाफैयो लाजिगि नोंनि फिसाख'आव दा लागैनो कपारटिभ थानाय माने खोथाना लाफैदो बाजारि नै नायना ला नोङो माबा फोरासि मारिनायखौ नायना ला सेमोननि फोरासि मारिनायखौ नायना ला नायदो आरो दा होबावनांसिगोनसो नै रायजोनि फुजा जायांदो बैथालि साला नोङो गैयाथा गैया थाल्ला नोंनि न'आव लांना लाहै बाजारि इ न'आव दोनबाय थानाङा नोङो मानसिनि सिगाङाव बिदि खिथिबाय थानाङा बैथालि साला लाजियाखै नोङो देहा फाननानै फैसा जानायखौनो नों एसे माबा बायदि मोनबाय दं नोङो नोंनि थाखायनो जोंनो हौवाया बैसागो ना मागो गांसे गस्ला होफेरासै थाइसे थाखा होफेरासै बाजारि नोंनि थाखायनो नोंनोसो ज' बाजाराव लाङै बायनो हागासिनो दं बाजारि मैया मा लाबोनाय शुक्रबार हाथायाव मैया मा लाबोनाय लाजिगि बुन्दि रेन्दि साला बिथबा जाना नोंनि उदैयाव दा कपारटिभ लायलाय नों मालाय हौवाखौ बरायना लादों नोंलाय खैदिन लानो हागोन नोंलाय बाजारि लाजियाखै नोङो थारैनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोरजों आथिखालाव जोंनि बर' माहारिफोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि जाथायाल' गले जाफ्लेबाय थानो हमदों आरोना लोगोफोर हाबा जाखानाय हिन्जाव हौवाफोरासो आथिखालनि जुगाव सासे नङा सानै साथामजों बेफोरबायदि लिलिमाय खालामनाया बारानिख्रुइ बारासिन जाबाय आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर बेनि गेजेराव आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै आं भिडिअखौ जेन फोलावबावलासै नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन साननो हानाय गोहोगोरा सुबुं दंखायो आरोना लोगोफोर जोबथारनायाव मोनसेल' बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय रिकुवेस्ट खालामो लोगोफोर बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय